हेलिकप्टारखौ भारायाव लानानै फैबाय आं दासो मोजां खामानि मावनो रोंदों नों बस बिनि खुसियाव हेलिकप्टाराव डेटिंआव थांनो मोनगोन नामाब्रा डेटिंआव थांनो औ बस अरुणाचलनि हाजोखौ देखायना लाना फैनोमोन आं दाउदैखौ नै माथो आं नों बायदि मानसिजों आं हेलिकप्टारावबो थाङा आङो जेरावबो थाङा बिदि नङाब्रा दाउदै नोंजों आंजों हेलिकप्टार गाखोनानै अरुणाचल हाजो नायगोन बास मा हाजो नायहैनो इलेक्सनानो गाबोन दंथारो अबाव हाजो नायदों बस 1 घन्टायाव मोनफैगोनब्रा गया इलेक्सना लागि नोंसोर जेरावबो थांनो मोना आरो बे हेलिकप्टारा गाबोननि थाखायसो मिथिबाय दिनैनि थाखाय नङा गाबोन आङो भट होग्राफोरखौ हरनांगौ गोजौनिफ्राय सोर बेसेबां भट होदों सोर बबेयाव भट होआखै गासिबो खबर लानांगौ आंहा ओके बस आरो खोनासं एमाव बेटा हेलिकप्टारखौ मोजाङै नोजोर हो जागोन आफा ओमफ्राय थावा बुरजा सोनानै लाबोखाबायना हेलिकप्टाराव बस थाव गैयालै हेलिकप्टाराव थाव गैयाबा दैसो सोनानै लाना फैबाय नामालाय दै सोआखैलै माने न'सिम मोनफैजासेल' थाव दङमोन आरो हेलिकप्टाराव ओमफ्राय गाबागाव सोनानै लानांगौनो आरो हेलिकप्टारखौ रिटार्न हैबाथाय हेलिकप्टार बुंजासे हैफिननांगौनोलै थावखौ बा एसेबां ना बेनि बिगोमाया सोरलाय हेलिकप्टारनि बिगोमाया आं मा मिथिगौलाय बिगोमायासो बुंदोंबा बिगोमायानोथ' सोर हेलिकप्टारनि बिगोमाया क्लिअपेट्रा माने थफिराम बिमा औ बस आच्छा बार थाइबानि लारु होमबालाय थफिराम बिमा गदायनिसो होमबा इयो हेलिकप्टारा होमबाथ' एसे डिसकाउन्ट मोननांगौलाय नों बेखौ रायलायनानै लादो बस आच्छा बारु थाइबानि लारु दाउदै आंजों थांफागोन ना अरुणाचल हाजो नायनो अरुणाचल हाजोआवसो बिराद मोजां दै बाज्रुम दं बिबार दं बिराद मोजां बरफ गोग्लैयो थांनो नामा आंजों यात्थै नों बायदि मानसिजों थांनो मोनैनि गाबाखै आं माथो दाबां जादों आया सोबा गारबायलै आंखौ नै आनै आंखौ सोबादों दाउदै मानो बेफोरबायदि खालामलाबायो नोंलाय बुलु बुला हामगौ नामा होमबालाय मानोथो आंनि गाराय गोथाङाव संख्रि सारलानानै होबावो बे एमाव राजाया सो बुंदोंमोन दा थांनो मोनैनि गाबाखै माथो बे रावालाय माथो गाबनाय बायदिसो अभद्र गथ' आं मानि थाखाय मा बुंदों मा बुजिनो नोंलाय आंहा दुखु जादों नेवलाजों आङो बेफोरबायदि सामफ्रामबो प्रप'ज खालामजाबाय थानायखौ आं बाबाय आंलाय माथो गाज्रि बुंदोंब्रा नोंखौ आं गोसोथोयो आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ जुलि लागोन आरो आंनि अमा बसा जों सानैनि हाबाखौ खुंनानै होगोन आं नोंखौ गोसोथोआ होमबा मानो बुजिया नोङो बर'नि बुंबाबो बुजिया बेनिखायनो आं नोंखौ मा भाषानि होनबावनांगौ बेनिखायनो मोजाङै खोनासं नोङो मोसौ बलद गेन्द्रा उदै नोङो थिंथि मोखां नोङो बर'आव बुंबा बुजिया ना आं नोंखौ मोजां मोना आं नोंखौ मुगैयो माने I hate you I don't love you I hate you मोख्रा साइज थिंथि उदै बुंलाय आंबो खोनासंनि आनै खोनासं बिदिब्ला आङो स्पेनिश भाषायाव बुंनोसै नटे मोटे अडियो मिथिबाय ना नटे मोटे अडियो ओमफ्राय चाइनिसाव बुंनोसै आङो वो वाइनि वो एननि ओमफ्राय थाइ भाषायाव बुंनोसै आङो शन माइरा खोन सोएसिया खोन मिथिबाय आरो कोरियानाव बुंनोसै आं नानुन नरुलु जायाखै र नानुन नरुल सारांगा जि आना नानुन नरुल मेरोहे मिथिबाय ओमफ्राय जापानावसो बुंनोसै हाटा जुवा नाटा टुवाइस ति इन्नाय वाटाशी वा आनाता गा किराय देशि आइला जामाइले नांगौ नामा नोंहा बुजिया नालाय आङो बेफोर भाषाखौ सोलोंनांगौ गोनां जाबाय बेनिखायनो आं नोंखौ मोजां मोना मिथिबाय ना उदै गेन्द्रा जानो नोङो आनैजों एसेबां बासि जानानै गोसोखौ दुखु मोना नामाब्रा नेवला माथो खालामबावनो नेवला गोसो थोथारानो नोंखौ जिम लादो नोङो जिम लादो जिम लानो जिम लादो होमबासो आनैया नोंखौ गोसो थोगोन होमबा दिनैनो आं जिम जइन जानोसैलाय नांगौ नामा नेवलाय आंखौ जिम लानानै हैलाय आं नोंनो खामानि मावनानै होनो हागोन दे नाथाय आंनो मोनसे उनाव खोन्थादो उनाव मा रायलायनो नागिरदों आं थानायखौ रायलायनो बालायनाय सेंग्राफोरनि खोथा जायो बिदि होननानै नोंफानि बेरेखा मावनाङा दे जेबो जागोन दायो मामोन माने हेलिकप्टारखौ आं थाव सोगौमोनलै बेनिफ्राय अरुणाचल हाजो नायना फैनोसै आं अमा बसा थांनो होआखै आरे आनैखौ नोंनो नांगौ ना आनैखौ नोंनो मानो नाङा जानो नांगौबा नांगौ होमबालाय आनैखौ नांगौबा हेलिकप्टारखौ थाव सोनानै होनोसै ओमफ्राय आं हेलिकप्टार लांसै ओमफ्राय ड्राइभारालाय दानो लिंहरनानै फैगोनब्रा पाइलटआ पाइलटखौ नोङो बुंनानै दोनखादो आं थावखौ सोगोन ओमफ्राय नोंनो जिमनि मेम्बारशिप लानानै होगोन आं नोंनो दिनै नांगौ नामा होमबालाय आङो पाइलटखौ कल खालामनोसै
अमा बसआ मिथिला मानो होनोब्ला आं अमा बसनि एगेन्स्टआव थांनो लुबैयाना नों बेखौ मा टेनसन लादों आं दङना आं आसा दे हेलिकप्टाराव गाखोनो मोनफेराखैलै बेनिखायनो दिनै हेलिकप्टाराव गाखोनानै अरुणाचल हाजो नायनानै फैनोसै ओमफ्राय सियां दैमा नायनानै फैनोसै बिफा माबोरै बिदि जानो मोनखो एन्टनिय'आ नों दा बेवहाय फैनानै दावराव दावसि खालामना मिथिबाय बे हस्पिटालसो आं मिथिगौब्रा बे हस्पिटालसो होननानै नाथाय एन्टनिय'आ माबोरै बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानो मोनखोब्रा एक्सिडेन्टआ माबोरै जायो बेखौ बुंनो हायो नामा बोरो एन्टनिय'आलाय नों एन्टनिय'खौ नायनानै मा खालामदों एन्टनिय'आ उन्दुनानै दङ रेस्ट खालामदों आं इनि बिदा असे नङाबाबो आं बिनि बिदायानो मिथिबायना बेनिखायनो आंहाबो मोन्थाय दङब्ला एन्टनिय'नि फारसे आंहाबो माबानो अननो मोजां मोननो केयार खालामनो बेनिखायनो आं एन्टनिय'खौ नायनो फैदों ओमफ्राय आइ गदाय एन्टनिय'आ जुदि नोंसोरनि थाखाय माबा मोनसे जादोंबा आं हले गारा ओइ बुरबाव बेबायदि समावबो बेफोरबायदि बुङो नामा दे बुङा आयै आफा आदाया माला मोजां जागोन थाबैनो मोजां जागोन होननानै बुंदों डक्टर आंनि फिसालानि कन्डिसना माब्रै नोंथांनि फिसालानि कन्डिसनखौ हसाव फैबासो मोजाङै खिन्थानो रोंसिगोन नोंथां नाथाय हसानोथ' माला फैगोन जेसेबां हायो एसेबां थाबैनो आंनि फिसालाखौ मोजां खालामदो जेसेबां फैसा नांगौ बहा मा खालामनांगौ माबायदि खालामोबा मोजां जागोन गासैखौबो लाजोबगोन जों गासैखौबो मानिजोबगोन जों जायखिजाया आंनि फिसालायाल' मोजां जानांगौ जागोन नोंथां बिथाङा हसाव फैबानो जों नोंथांनो आपडेटखौ होगोन बिफा आं गिर्जायाव थांनोसै प्रे खालामहैनोसै आं थां दे मार्था थौदो नोंबो आं बेवहायनो थागोन आदा एन्टनिय'खौ नायगोन दे मोजाङै मोजां थाबानो जाबाय आइ मार्था जागोन आदाया मा जादों नोंसा नोंदाया दान्दिसे ओरैनो उन्दुनानै दंथ'यो देहा गाज्रिखाय थाबैनो सिखारफिनगोन दे मार्था नों बांद्राय साननाङा जागोन एन्टनिय' फंबाय माब्रै बिदि जानो मोनखोब्रा ओरैनोबा न'खरनि बिमा बिफाफोरा आंखौ सैया नोंल'सो आंखौ मोजां मोनोमोन नोंल'सो आंखौ मोजाङै आदा होननानै बुङोमोन दा नोंनो बिदि उन्दुनानै थाबा बोरै जानांगौ जाखो एन्टनिय' नोंल'सो आंनि मोजांखौ हास्थायो दा बिदि नोङो सिरि थाबाय थाबा समायाना एन्टनिय' दा आं हारसिं जानानै दङलै बिथिंबो जाया बिथिंबो जाया जानानै दङ आङो नोंनि हेफाजाब नांथारगौलै आंनि एन्टनिय' सिखारदोलै फंबाय सिखारदो आं बांद्राय बुंनो रोङा होमबाबो खोनासंदोंबा थाबैनो सिखारदो आरो आंजों रायलायदो आंनो गियान होदो नोंबो माखासे गियान बोलो मटिभेट खालामो आंखौ दाथ' नों गैयाबा लांदां मोनथागोन आं बेनिखायनो बिसनानिफ्राय सिखारदो आंजों थौफादो एन्टनिय' माबोरै सहायनो हानोब्ला बिदा गिदिरा फंबाया बेफोरबायदि हस्पिटालाव गोलैनानै थाबा आं मालाय माबोरै सहायनो एन्टनिय' आं हले गाबनो ओंखारबायलै एन्टनिय' आं हले गाबनो ओंखारबाय नों मानो बिदि जाखो माला नोङो आंखौ गियान फोरोंफैगोन माला नों आंखौ आदा बेखौ माव ओरै माव थोरै माव होननानै बुंगोनलै एन्टनिय' बिदि उन्दुबाय थानाङालै नों समाया बिदि उन्दुनो एक्सकिउज मी आं फंबायजों रायलायदों डन्ट डिस्टार्ब दा पेसेन्टखौ एसे रेस्ट लानो हो जोंहा बेखौ दा चेकआप खालामनांसिगौ बेनिखायनो नोंथाङा ओंखारलांदो आच्छा डाक्टर नोंथां आंनि फंबाया माला मोजां जागोन जेब्ला हुस फैगोन होमबासो खोन्थानो हागोन हुसालाय माला फैगोन बेखौनोथ' जों नेगासिनो दङ होमबासो जोङो पारफेक्ट खोन्थानो हागोन मानो खोन्थानो रोंनांगोन माला हुस फैगोन मालाबा खमायाव थांनाय मानसिफ्रा साननैजोंनो हुस फैयो मालाबा 1 घन्टा 2 घन्टा मालाबा 24 घन्टानि गेजेराव मालाबा 6 मास मालाबा बोसोरसे मालाबा 10 बोसोर लायो बापावो 10 बोसोर औ लायो 10 बोसोर नाथाय जोङो आसा खालामो मिस्टार एन्टनिय'आ एसेबां गोबाव दा सम लाथों होमबालाय जेसेबां हायो मोजाङै नायबानो जाबाय आंनि फंबायखौ नङाबा आंनि न'आव थांनानैनो हरताल खालामहैगोन आं माबायदि न'खरनि मानसिफोर बिसोरलाय गासिबो डाक्टरखौल' धमकि होयो नों डाक्टरसो भगबान नङा गोसो जाबानो जिउ सोनानै होनो हानाय ओइ गम्बर आङो एटिएमनिफ्राय फैसा दिहुननानै लानानै फैबाय नोंल' माबा फैदो अरुणाचलनि हाजो नायनो ओमफ्राय हेलिकप्टारावबो थावा सोखाबाय नों माबाल' फैदो नोङो जाजोबखाबाय गासिबो दोनथ'लाय ओइ माथो फावगालिसोलाय फावगालि मा हारसिं एमाव राजा मा हारसिं जिरायबाय थादों नोंलाय ओरैनो हारसिं जिरायनो लुबैदों आं आच्छा बार' थाइबानि लारु मोनसे खोथा सोंनि आं माथो एन्टनिय'जों नोंजों एंगेजमेन्टआ केन्सेल जाबायबालाय आं सोंनायखौ गाज्रि मोना आरो गाज्रि मोना थेंक इउ ओमफ्राय फावगालि मानोथो केन्सेल जाखोलै एंगेजमेन्टआ माथो बुंबावनो खाफालावनो एन्टनिय'जों गैया खोमा आंहा दाबो एन्टनिय'आ हस्पिटालावसो दङ एक्सिडेन्ट जानानै एन्टनिय'आ एक्सिडेन्ट जादों माब्रै मोनसे गिदिर ट्राकजों एक्सिडेन्ट जादोंनो आइला जामाइला थाबैनो मोजां जाथोंलै एन्टनिय'आ नोंथ' बिराद दुखु जादों नङा होमबा आं मिथिगौ नों दुखु जादों नाथाय आं बारा बुरखायनो रोङालै होमबाबो बुंगोन गावनि सायाव फोथायनाय लाखि एन्टनिय'नि सायाव फोथायनाय लाखि इसोरनि सायाव फोथायनाय लाखि थाबैनो एन्टनिय'आ मोजां जागोन आंबो बेखौनो हास्थायदों
जाथों होननानै आच्छा एन्टनिय'खौ जोबोद गोसो थोमारबाय नामा नोंलाय गाज्रिमोन नालाय माने सोंदों आरो ना सानसे समाव नोंजों आंजों एसे क्ल'समोन नालाय नोंनि मोजांखौ लुबैयोब्रा आङो नोंनि गाज्रिखौ लुबैयालै आं फावगालि बेनिखायनो नोंनि एक्स बयफ्रेन्ड हिसाबै सोंबायब्रा गाज्रि मोना आरो सोंनायनि थाखाय जों सानैनि मोजां मोनलायनायालाय उन्दै बैसोनि मोजां मोनलायनाय बुजियैयाव सोमजियैयाव जाफ्लांबाय बेलाय नंखागौना जों सानैयालाय बिदि गोदोनि समाव गोसो थोलायबाय जों उन्दैसोमोन जेबोखौनो बुजियामोन दा जोंना बोसोरसे बारा जाबायना बुजिनाया बैसोआ बोसोरसे बारा जाबाय नालाय बुजिनायाबो बारा हाबबाय नङा होमबा बेनिखायनो आङो जेबो सानला जोंनि गोदोनि सोमोन्दोखौ खालि नोंनि मोजांखौल' हास्थायसै आरोना आङो इयुनाव नोङो मोजां हौवाजों हाबा जानायखौ लुबैयो आं बिदि दुखु दाहा जानाय नुबा बोरैबा मोनो आरोखि आं बेखौल' लुबैयो एमाव राजा एन्टनिय'आ मोजां जानानै जों बयनिबो सेराव फैफिननो हायो मानो होनोब्ला जोङो थांना थासान्दियाव मानसिनि भेलुखौनो बुजिया थैनानै थाङोबासो बुजिनो नागिरो नाथाय आं एन्टनिय'खौ बिदि साननो गोसो गैया एमाव राजा मिथिगौ ना एमाव राजा आं एन्टनिय'खौ मालासे मोजां मोनलांखो फात्ताखौनो मोनासै दिनै आंखौ एन्टनिय'आव गोसो थोआबाबो आं बेखौ हास्थायो बिनि मोजांखौ हास्थायो होख्राव गोसो होनो गोसो जायो एन्टनिय'खौ आं गोसो थोयो होननानै नाथाय जाय मानसिया आंखौ गोसो थोआ बेखौ बोरै अख्रा गावनि खालामनो बिदिसो एन्टनिय'आ दिनै खमायावसो दङ दुखुनांथाव बाथ्रा फावगालि नाथाय आं नोंखौ बेफोरबायदि दुखु खालामबाय थानाय नुबा बिराद गोसोखौ गाज्रि मोनोलै बेनिखायनो आं सानो नों जेब्लाबो खुसियाव थाथों आरो एन्टनिय'आ मोजांनो मोजां बयनिबो सेराव फैफिननो हाथों आंबो बेखौनो सानो एमाव राजा गोमबोर थौदो थांनोसै ओइ फावगालि जोंजों हेलिकप्टार गाखोफानो थांनो नामा हेलिकप्टार औ आफानि भारा लाबोनाय हेलिकप्टारखौ जों अरुणाचलाव लांनो नागिरदों नोंबो थांफानोबा दसेनो फैदो आं थाङा जेबो नङालै हेलिकप्टारजों दानो मोनहैगोन ना 1 घन्टाबो लाया 1 घन्टानि गेजेरावनो थांलाय फैलाय खालामनानै फैगोन जोंहा अरुणाचलनि बियार केन्टआव जे बयलार सावनानै फानोना बे पासिघाटआव बेखौल' जानानै फैगोन एन्टनिय'आ हस्पिटालाव दङ आरो आं नोंजों बेदर जाहैनो नों मा बुंलाबायदों बेफोरखौ आरे 1 घन्टाल'सो दुखु खालामस्लायस्लाय बेयाव हारसिं थास्लायस्लाय थौदोब्रा जोंजों सोरलै बियो बेयो ना फावगालि नोङो बानलु बेदांखौ सिनायोना बानलु बेदांनि बिनानाव माने बानलु बेदांनि जेवजा नंगौ नामा बेखौबो लिंदों आं पासिघाटआव थांफानो होननानै हेलिकप्टाराव इसिबां मानसि जागोन नामा जाया जों साथाम आरो ड्राइभारजों थांसैब्रा साब्रै आं थाङा थांबारा होमबा नों हारसिं बेयाव टेनसन जाबाय थानोसै जेबो नङा दे नोंसोर थांदो थाङि मानसिखौ मानो लिंबाय थादों थौदो आच्छा र' थाइबा नेला आरो फावगालि बांद्राय टेनसन लानाङा दे एन्टनिय'आ मोजां जादों ओमफ्राय गावनि देहाखौबो एसे नायबानो जाबाय आरो दे जागोन दे एन्टनिय' थाबैनो मोजां जादोंना नोंखौ बेफोरबायदि उन्दुना थानाय नुयोब्ला आं बोरै सहायनानै थानो हागोन दे आंनि थाखाय नङाबाबो नोंनि नखरनि थाखाय नों गावनि थाखायनो मोजां जादो एन्टनिय' प्लिज दा नाखौ मोजाङै भाजि एवबाबो बिखुनजोआनो दाय जालायगोन संनायानो जायाखै एवनायानो जायाखै थैथों होननानै संनानै जाहोदों होनलायगोन आयै बुं आं नोंजों फंसे खोथा रायलायनो सानदोंमोन आयै आंनि फिसा हौवा दिनैसो बिमाजों रायलायनो गोसोखांबाय मा रायलायनो बुं दे आबैया मानो एन्टनिय'जों आस्थाम सोनो होनाय फावगालिखौ नोंसा नोम्बायासो मिथिगौ आरो बहालाय खोन्थाजोबनो आंनोलाय ओमफ्राय मानो सोंगासिनो दं नों दासान्दि मानो होननानै बुङोब्ला एन्टनिय' आरो फावगालिया मालाबाबो मोजां मोनलायाखैमोन अब्लाबो बिसोरनि गोसो गैयाबाबो आस्थाम सोनानै होबाय आबैजों एन्टनिय' बिमाजों बेनि उनाव साननैसोनि उनाव एन्टनिय' एंगेजमेन्टखौ सेफायलायबाय बेनि उनाव आरो एन्टनिय' एक्सिडेन्ट जालायबाय बेफोरनि आन्दोआव माबाफोर दङ नामा आयै नों माबाफोर दङ सानो नामा आंलाय माथो बुंबावनो एन्टनिय'आ मोजां मोनाबालाय जोंहानि फावगालिखौ जबरदस्ति हाबा होबाबो जायाना आरो एक्सिडेन्टफोरालाय जाबाय थाखायो दा बेखौनो नों एसेबां सानबाय दिनै मानोबा साननो गोसो जादों आं दे बारा सानबाय थानाङा ना माबाफोरसो खोथा मिथिदों नामा नोंलाय मिथिदोंबा खोन्थालाय आंनो आइनो खोन्था जानाय नङा बायदि मोनदों आं मानो होनोब्ला आंनि आखायावबो दा प्रुफ गैया बिनि सायाव आइनो खोन्थायोब्ला आइयाथ' दानो दावराव खालामगोन बेनिखायनो आं हारसिंनो सैथोखौ मिथिग्रोगोन दिनै आं जोंलारिनाव सोंगोन एन्टनि मोनहाजों मा सोमोन्दो दं मा सानबाय थाखो जेबो नङा आयै आं ओरैनोसो सोंदोंमोन दासान्दि मा एसे सोंला सोंगासिनो बेलाय माबाफोरसो सिरि मोनथिखुमादों नामा बेलाय आंबो बांद्राय मोजां मिथिलाय लाङा क्लिअपेट्राखौ बिसोरनि नखरनि मानसिफ्राबा माबायदि दा थफिरामाबो गावबो होखारजानानै बेलेगावसो दङ बेनाव सोंनोबो आरो बेनाव सोंनाय माने सैमा बांग्रानाव सोंनायसो मा खोन्थानो रोंनो बेबो मालाय बे थफिरामाबो थफि गानैनो दिनानै थांसिगोन बेनाबो ओइ बिफा बोराय मांदाव नोंसोरनावथ' बिराद थाखा फैसा दङ आंनि फंबाय एन्टनिखौ मोजां खालाम आं दिनै एन्टनिखौ बिदि नुनानै गाबनो ओंखारदों जाबाय दे हस्पिटालाव बेफोरबायदि नाटक खालामनाङा मा होनखो नाटक
आंनि दुखुजों मोदै गनायाबो नाटकसो जाबाय होनबा नोंनि थाखाय एन्टनिअनि फारसे नों जेबो साननाङा एन्टनिअखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा जों दं आच्छा खोथाया बिदिसो होमबा देनाय एन्टनिअल माबा मोनसे खहा जाथों ना एबाराव आङो दाम्पार जेसिबि लाबो आङो मैदेर मोसा लख्रा जिबौसो लानानै फैगोन मोनथिबाय बुरबक एन्टनिअनि थाखाय जों मा मावदों मावाखै नों मा मिथिगौ नों जेबो बुंनाङा बेवहाय दे आं जेबो बुङा नोंलाय नोंनि सम्पतिखौसो गोसोखांबाय थादों नङा होमबा नंगौ आं सम्पतिनि लबिया आंनो सम्पति नांगौ होमबाबो एन्टनिअआ बेफोरबायदि गोलैसोना थानायाव आं सम्पति बिया नाथाय आं लागोन सम्पतिखौ आंनो सम्पतिखौ जेरैखि जायाबाबो नांगौ बेनि सिगां एन्टनिअआल' मोजां जाग्रोथों थां हस्पिटालाव नों फैयाबाबो जागोन आंनि गोसो गाबोननो गुरब्ला नुजाफैलायगोन आं गियान गैयै मूर्खआ आफा औ मार्था फिसा आं मा खालामनांगौ थां नों न'आवनो थांदो नों बेवहाय हस्पिटालाव थाबाय थाबा नों लोमजागोनसो ओरैनो देहाया नोंनाबो बारा मोजां नङा बेनिखायनो मार्था आइ थां न'आवनो थाहैदो न'खौनो नायदो न'आव रावबो गैयाबा उसुबिदा जायो न'आ खालि खालि जायो जागोन दे अ हेलौ एसे दुखुनांथाव बाथ्रा जाबायलै आंना फंबाया हस्पिटालावसो उन्दुनानै थानांदों फैसा थाखा थानायमोनबालाय एसे होनो हागौमोन नाथाय बिमा बिफायानो जोंहाना बेसेबांबा माहाजोनखाना बिसोरनाव फैसा दंख'यो नालाय आंनो फैसाखौ नोंनाव दाहार बिनायखौ नांथ'ला नामा आच्छा जागोन दे जागोन आदा आंबो न'आव थांनो आदा दे न'आव थांनो हागोन आं नोंनि थाखाय अट' हमनानै हरगोन नङाबा थम थम लानानै थांदो नोङो जागोन ना मार्थाव आं मिथिया आदा माखौ मिथिया जाखोब्रा आं नोंनो रिक्सा हमनानै हरगोन होनबायना नों जेबो खालामनो हालै मार्था नों खालि रिक्सायाव आराम जिरायनानै थांबानो जाबाय मिथिबाय मार्था मिथिबाय ना मेडाम मार्था नोंखौ आं न'आव दोनलांनोसै आच्छा नोंना फंसे बाथ्रा सोंनि आं बे मार्थाया मानो इसेबां लासै लासै रायलायोलै आरो मानसियालाय मोनसेल' एक्सप्रेसनाव मानो थाबाय थायो मानो मोनसेल' एक्सप्रेसन जायो मालायना माथो रागा जोंबा बेलेग जायो मिनिबा बेलेग जायो बुद्रबा बेलेग जायो एसे बोरैबा फाहे जायो बेनालाय माथो मोनसेल' एक्सप्रेसनलै फंसे खोथायाव बुंनो थाङोब्ला मार्था मेडामा इमसनलेस मालेस इमसनलेस औ जाय मानसिया मिनिनोबो रोङा रागा जोंनोबो रोङा आरो गाबनोबो रोङा बिसोरखौ मेडिकेलनि रावाव इमोसनेल डिसअर्डार एफेक्टिभ डिसअर्डार होननानै बुङो मिथिबाय ना थ' बे बेमारानो जोंना मार्थानाव दं मार्थाया जेबो इमोसन जानो रोङा बेखौलाय फाहामफिननो हागोन ना हायालै नर्मेल खालामनो हागोन ना हाया जोंनि बायदि जागोन नाथाय खायसे मानसिया जोनोमनिफ्रायनो बिदि फैयोनो बेफोरबायदि मानसिया मोजां जानो एसे टाइम लागोन होननानै बुङो मालाबा मोजां जायालासेनो थैजासिम बिदिनो थायोबो होननानै बुंदों आच्छा दे जाबाय मिथिथाबाय आं मार्था बिनानाव थां नोंसा बिमानि एसिस्टेन्टजोंनो थांफादो नोङो नांगौ नामा आदा आंनाव गारि गुरा जेबो गैयाना नोंखौ दोनलांनो आरो आं दानि थम थमजोंसो फैदों नोंहाबो बेयावनो फैफाबाय आरो नोङो थम थमजों थांलायलाङा दे नोंना नै ड्राइभारानो फैखाबाय नों बेजोंनो थांदो आदा नों आंखौ फैया नामा आदा हायोबा एसे थाब रायलायनो सोलोंग्रा मार्था लासैबा उसुबिदा जाथारोलै फैदो आं नोंसोरखौ सानैखौबो दोनलांनोसै नाङा दे दिनै आं बिनानावजों एसे रायलायनि ओरैबाबो रायलायनायानो जायाखै नों थांदो दे आं बेखौ थम थमजोंबाबो लानानै थांसै नङाबा नों गारिखौ दोनदो आं गारि चाबिखौ हरदो आं लानानै थांसै आरो हस्पिटालाव आंना बिफा बोराय मांथे हारसिं दं बेजों थाहैदो नोङो जागोन दे न' साबिया आच्छा मार्थाव गारिनि चाबिखौ मोनबाय आं नोंखौ न'सिम दोननानै फैसै थौदो जागोन आदा एफा लासै रायलायो होद रायलायनायाथ' एसे खरा जानांगौमोनलै फाग्ला जागोनलै आं बे गथ'जों थाबाय थानांगौबा फाग्ला दोबहार हते बर বহু জগরে নাচন এন্ধারু হোসাবর বহু দিনরে আপন দিদাদর গান মোহর দোহলাই আসামিস মেথাই होनबा जुबिन गार्गनिखौनो खोनासंग्रोदोंलां बिराद मोजां मेथाइ खनोमोनलै मानसिया जोंनि बर'निखौबो देन्जार बर' मेथाइ दं बेनिखायनो दुखु जादोंलां एसे माथो खालामनो आरो मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया नुबाय दा मा जायो मानसिनि जिउआ मानसिया जोनोम मोननानै मानो थैयोलै ओइ थरल' हामा बिदि सोंनो हामगौ बायदि मोनदों नामा नोंसोरो कुइसननि एन्सार होआबा आं गेलेनो थांनोसैलै थां आफा दालाय बोरै मोनदों देहाखौ सिनस्रि सानाया दाबो दङलै बेनिखायनो जौ लोंनायखौ एसे गारदो आफा नङाबा बारा जागोन बेफोर गासिबो बे माहाजोनफोरनि थाखायनो जादों आरो मा रायलायदोंबा नोंसोरलाय नों मिथिगौना सन्थला नों जे बेफोरबायदि अबस्थायाव दं बेनि दायनिगिरिया सोर गासिबो एन्टनिअ बिमा बिफानि दाय गसाइ बेफोर गासिबो आंनि थाखायनो जादों बेफोरखौ बुंबाय थानांला दे बेनिखायनो जोंलारि
जों दुखिया मानसिफोरा माहाजोन मानसिफोरजों जुजिनो हाया मिथिबाय। दाथ' नै बानलु बेदां आरो फावगालि मोनाबो गोबां हेफाजाब होबाय जोंखौ। दाबायदियाव हाफां मोना नार्जि बुदां मोना मिथिब्ला खम दुखु मोनगोन। बेनिखायनो आं सानो नों बिसोरनिफ्राय गोजानाव थाथारदो आरो थाबैनो जापानाव थांदो। बेखौनो खालामदो। जागोन दे, आं जापानाव थांगोन। नाथाय आं फावगालिनो सैथो खोथाखौ खोन्थानो गोसो जादोंमोन आरो एन्टनिय'खौ खेबसे नायबावनो गोसो जादोंमोन। नायला बेखौ मानो नायबावनांगौ जाखो? मालाय माहाजोन मानसि, गाबोन समफोरनो फाहामना होनो हागोन। माखासे खोथाया गासैबो फैसा थाखाजों जाजोबा। अब्लाबो आं एन्टनिय'नि खबर लानो लुबैदों खेबसे। आङो फावगालिनाव सोंहैनो हागोन ना आयै? उनावहाय आरो खोथाया बांद्राय गाज्रि जायोबा आं बेखौ थाल लागोन आयै। नुबायना, एन्टनिय'खौनो खबर लानो ओंखारबावबाय। दे, जापानाव थांनायनि सिगां खेबसे खबर लानानै थांथोसै। बे बाराव आं जेसेबां जि जाया मानो आंनि फिसाजोनि थाखाय आं गोख्रों जाथारनांगोन। फैसा थाखा आखायाव गैयाबाबो जाखिनि एसे दङ बेखौनो हगार हरनोसै। नांगौबा हाखौनो फाननोसै मिथिबाय। आंबो बेखौनो सानदोंलै, गायग्रा हाखौनो फाननोसै नामा होननानै। औ, गायग्रा हाखौनो फाननोसै। नाथाय जोंलारिनोल' दा खोन्था। खोन्थायालै। जेसेबांखिनि बानलु बेदाङा सहाय होदों बेनो हरफिनजोबनोसै आङो। जोंनि फिसाया मालाय हारसिंनो बहा हानो। जों बिमा बिफा जानानै खस्थ' मावनानै फिसाखौ मोजां सोलोंथाइ होनो हायाबा मानिथो बिमा बिफा जोंलाय? माथो। दे होमबालाय गाबोननो हाखौ खबर लादो हानि दालालिफोरनाव। बेसेबां सोलिगासिनो बिगा बेफोरखौ? जागोन दे। बानलु बेदां, बहा थांनो नागिरदों नों? दसे ओंखारलांनो नागिरदों। थांनो मोना। मोनसे कुइसननि एन्सार होआगौ मानि। मानि एन्सार? दिनै नों आंनो मोजाङै खोन्थानांगोन एन्टनिय'मोननि न'खरजों नोंसाजों मा सोमोन्दो दं, जायनि थाखाय नों एसेबां खस्थ' मोनगासिनो। दिनैनो फाइनाल चान्स। नों जुदि गावनो खोन्थायाबा, उनाव जुदि आं मिथियोबा आरो खोथानि आन्दोआव माबाफोर जाहोन दङब्ला अब्ला खोथाखौ साननानै लादो आरो नों। बेनिखायनो आं मोजाङैनो मोजां सोंदों, आंनो मोजाङैनो खोन्था। मानो होनोब्ला नों पुलिस थानायावबो थांनो होबावाखै, नोंखौथ' एटेकबो खालामखांबाय। अब्ला मा खोथा दं बुं। बानलु बेदां, आं दिनै सैथो बाथ्राखौ खोन्थामारनांसिगोन। बानलु बेदां, आंखौ जियानो साना मानो जियानो बुङा मानो आं राजि। बेनिखायनो आं दिनै खोन्थानानै लानोसै आं। मा सानबाय थाखो? आंनाव एसेबां पेसेन्स गैया मिथिबाय। बानलु बेदां, सानसे आं नोंखौ बुंदोंमोन ना सैथो खोथाखौ मिथियोब्ला नों आंखौ मुगैगोन होननानै। जानांगौ बै समा दिनै सफैबाय। आंनि अपिनियन मोनालासिनो नों बोरै बुंनो हाखो? मानो होनोब्ला जाय खोथाखौ दिनै आं नोंनो खोन्थागोन बे खोथाया नंखाय बाथ्रानिख्रुइबो बिराद गोखासिन आरो नों बेखौ मालाबाबो सैज्य खालामनो हानाय नङा। खोन्थागोन ना? मा खोथा? बानलु बेदां, आं सानो नों आंनि बुंनायफोरखौ गोसो होनानै खोनासंगोन। नों बुंदों ना एन्टनिय'नि न'खरजों जोंहा न'खरजों मा सोमोन्दो दं होननानै। मानो होनोब्ला जोङो एन्टनिय'जों आंजों सानसे समाव सोमोन्दोआव दङमोन। मा बुंखो नोङो? औ बानलु बेदां, नाथाय जोंफोरबायदि दुखिया मानसिखौ एन्टनिय' बिमा बिफाया फसाया। बेनिखायनो फावगालिजों आस्थाम सोनांदों बे एन्टनिय'आ। बेराफारसे एन्टनिय'नि बिमा बिफाया जोंहानि आफाखौ सिगिसग' खालामदों। खेबसेल' नङा, खेबनैल' नङा, आंनि आफाखौ गोबां बार धमकि होदों एन्टनिय' बिमाया। बेनिखायनो एन्टनिय'आ फावगालिजों आस्थाम सोनांदों। दाखालिबो बेनि थाखायनो आंखौ एक्सिडेन्ट खालामनो नागिरनाया एन्टनिय'आसो सिखार जानांदों। आंखौ बासायनायावनो एन्टनिय'आसो दिनै हस्पिटालाव थांनांदों। आं मालाबाबो बेखौ लुबैयाखैमोन। आं सानो फावगालियानो अराय एन्टनिय'नि जानानै थाथों। आं मिथिगौ नों आंखौ जोबोद रागा जोंगोन। रागा जोंनायाथ' बिराद गोजाननि बाथ्रा। नों फोरबायदि निखावरि मानसिखौ आङो हेफाजाब होनायानो आंनि बेसेबांबा गिदिर गोरोन्थिमोन। ओरैनो आं निखावरि मानसि आरो हिनजाव जातिखौ सैया। बिनि सायाव दिनै नों आंनो बेसेबांबा गिदिर जाहोन होलायबाय। आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंखागोन, बेनिखायनो आं सैथोखौ खोन्थायाखैमोन। सैथोखौ खोन्थायाखै? माबायदि जोंजों गेलेबाय थाखो नोङो हो? फावगालिया मिथिबा मा सानगोन मिथिगौ ना? फावगालिया नोंनि मोजांनि थाखाय बेसेबां खालामो। माबायदियाव फावगालिया नोंसोर सानैनि सोमोन्दोखौ मिथिब्ला मा सानगोन, मा जागोन नों मिथियो ना? नोंथ' खेबसे खिन्थानो हायोमोन ना फावगालिनो खोन्थानाय मोनब्ला मा थांगौमोन नोंहा? नाथाय आं एन्टनिय' आरो फावगालिनि जुलिया जाथों होननानै आं खोन्थायाखैमोन। बेराफारसे आं गावबो एन्टनिय'खौ बावनो नाजाबाबो बावनो हायाखैमोन। मोजांनि बाथ्रा। नोंसोरबायदि निखावरि मानसिनि आखला बेफोरबायदिनो। ओरैनो बर' राव बाथ्रा भाव गैया, ना सान्दाया बिगुर गैया गैजा रोङिनि फिसाया आखल गैया। दिनै जामारबाय। नों बेफोरबायदि गेलेनो नाङामोन मिथिबाय। नों गासैबो खोथाखौ लाखुमानानै नों मा फोरमान खालामनो सानदोंमोन नों बुंलाय? बानलु बेदां, आं सिगाङावनो बुंनो सानदोंमोन नाथाय आं हायाखै।
मानो होनोब्ला आं एन्टनिखौ बावनो हायाखैमोन बेनिखायनो सिरि दङमोन थेवबो आं एन्टनिखौनो मोनगोन बेखौबो आसा खालामखायाखै नांगौ आं सिरि सिरि एन्टनिखौ मोजां मोननानै अराय सम बेनिफ्राय गोजानाव थागोन होननानै सानदोंमोन आं फावगालिनि गोसोखौ नोंनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैयामोन बानलुमेदा नोंनि जेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैया आरो आंनि बार्थडे प्रेजेन्टखौ नों बेखेवना नायबायना नायाखै अब्ला थां आरो थांनानै आंनि बार्थडे प्रेजेन्टखौ अराव सावहैखा मिथिबाय खेवनो दरखार गैया आरो नों बायदि मानसिया फावगालिनिफ्राय गोजानाव था आरो नों जि मोजां मोनदों गोसो थोलायदोंमोन बेफोरबायदि स्ट'रिखौ फावगालिनो दा खोन्था बेनिखायनोथ' खोन्थायाखैमोन आङो फावगालिया दुखु मोनगोन साननानै जेबो बुंनांला नों जायखिजाया आंनि नोजोराव दिनै नों सासे बिराद गावनि गोसोनि खोथाखौल' सानग्रा सासे गल्ड डिगार होननानै सानसिगोन आं नोंखौ गल्ड डिगार मानो होनोब्ला नोंसोरबायदि निखावरि मानसिफ्रा माहाजोन मानसिफोरनि फैसा लुबैयो बेनिखायनो जि हागौ गावनि लोगोखौबो नोंसोरो खोमसियाव दोनगोन नङा होमबा बेनिखायनो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो जोंनि न'खरनिफ्राय गोजानाव था प्लिज बानलुमेदा आंखौ बिदि दाबुं प्लिज आंखौ बेफोरबायदि दामुगै नोंसोरबायदि मानसिखौ मुगैयाबा टाइम बरबाद जेखौबो बरबाद खालामजोबनानै होबाय नों आंनि गोसोनि फिलिंस आंनि टाइम आरो फावगालिनिफ्राय गोजानाव था सानखादोंमोन आं बिदिनो जागोन होननानै दिनै जामारबायसो एन्टनिय नोंबो हस्पिटालावसो दं एन्टनिय नुबाय आं दा बिदिंबो जाया जाबाय आं मा खालामबावनो ना थाबैनो आङो बे जायगानिफ्राय थांनांसिगोन नङाबा जानाय नङा दिनै बानलुमेदाआबो आंखौ मुगैबाय